हाय लोगोफोर आं दिनै बेंगलराव मोनसे जायगायाव थांगासिनो स' नोंथांमोना जायगाखौ मोजां नुयोब्ला कमेन्ट खालामबानो जाबाय आं मोनसे फिसा खामानियाव फैगासिनो स' आङो दायो नोंथांमोननो कमेन्ट्स रिप्लाइ होनो हायाबो जानो हागौ टाइम मोनैयाव स' नोंथांमोना होना दोनबानो जाबाय जेब्ला आं सम मोनगोन अब्ला आं रिप्लाइ खालामगोन अन्नानै गाज्रि मोननाङा लोगोफोर जायगाफोरा जोबोद मोजां नायलांगोन होननानै आं आसा खालामो गासैखौबो बोथोराबो जोबोद मोजां बेरायबाय थानो आंथ' जोबोद मोजां मोनो बेरायनो दाथ' आरो डिउटि सोलिसिगोन डिउटियावनो थांबाय थादो बेरायनोबो मोननाय नंला जोमैफोरखौ बेसेबां मोजां नुदों हनै गुफुर गुफुरनो आयौ बेयाव खोमसि नुदों दलां सिङाव सोरबा बेरायनो फैनोबा कमेन्टआव हरबानो जाबाय दै मोनफैबाय जायगायावनो स' आङो उनाव नेक्स्ट भिडिअ आं खालामफिनगोन अन्नानै एसेयावनो गोजोन्थों।